Hai लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोन आंनि चेनेलखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि टपिकखौ मोजां मोनोब्ला आंनि चेनेल गोदानखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ थुनानै होदो गिबियावनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आंनि टपिकआ दिनै ओरैबायदि जाहैबाय आं टपिक लाना फैनाया जाहैबाय जोंनि बिर जोहोलाव रन्जन दैमारी सारनि बागैसो लाबोनाय जादों आंनि टपिकखौ रन्जन दैमारी सारनि टपिकखौ आं मानो होनबा लाबोनाय जाखो होनबा नोंथांमोना खोनासंलांबा मिथिगोन बुजिसिगोन सासे जोंनि रन्जन दैमारी सारा दिनैसिम जोबथेसालियाव दङ मानि थाखाय आं नोंसिनाव सोंनो गोसो जायो जे आंनि इउटिउब चेनेल नायगिरि नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय बिथाङाथ' सासे बिटिआरनि सिगनेटारि हिसाबै बेबोथ' गनांगौमोन आं बुंनो साननायानो बेनोसै खोथाया नोंथांमोना रन्जन सारखौ गजानो लुगैयोना लुगैया जेलनिफ्राय बे गावनि बिक्ति दायनि थाखायथ' बेयो हारिनि थाखायसो नांदों बे गावनि बिक्तिनि थाखायथ' नाङाखैमोन बेयो हारिनि थाखाय नांनायावसो बेबायदि जेलाव थांनो गोनां जादों हारिखौ फोथांनो लाखिनो थाखायसो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनो कमेन्ट बक्सआव रन्जन दैमारीखौ गजानो लुगैयोना लुगैया नोंथांमोना आंथ' लुगैयो आंनि फारसे आं रन्जन दैमारी सारखौ गजानो लुगैयो आरोना आंबो सासे एनडिएफबिनि सासे केडारमोन आरोना आंबो सासे एनडिएफबिनि केडारमोन आरोना आं थायोमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थायोमोन आं चिरां डिस्ट्रिक्टआव थायोमोन आं बेनिखायनो आं रन्जन दैमारी सारखौ जोंनि बिर जोहोलाव हिसाबै बिर जोहोलाव रन्जन दैमारी सारखौ आं गजानो लुगैयो जेलनिफ्राय थाबैनो आरो जोंनि जेसेबां बर' रायजो राजाफोर दं बयबो सिनायगौ बेखौ बयबो सिनायो मानोना बे सासे बर'नि मुंदांखा बिर जोहोलाव सासे बियो बेनो जागायजेननाय आफादखौ बेनो दाजेननाय बेनो बिफा जोंनि हारिनि बिफाया दिनै जोबथेसालियाव थानानै बेसेबां दुखु खस्थ'यै जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ नोंथांमोना मा सानो गजानाया मोजां ना गयैया मोजां आंनि थाखायबो गजानाया मोजां आरो नोंथांमोना मा सानो खोन्थाहर गजानो लुगैना लुगैया कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंनोथ' नोगोद थाबैनो आं गजानो लुगैदों बे गनाय लोगो लोगो आरो बिटिआर ओनसोलावबो नोगोद सोलायनो बर' रायजो राजाफ्रा सोलायनायखौ मोननो हागोन बेखौ आं मोनसे मिजिं थियो सोलायखागोन आरो बे फैब्ला बे सासे थार मानसि सैथोजों सोलिग्रा मानसि बे आं बेनि थाखाय गोबां सापर्ट दं आंहा जेबो बुंनो बायद'था गैया थेवब्लाबो आं बेनि जोंनि बर' हारिनि गेदेर सबसे देरसिन बिर जोहोलाव बेनिखायनो आं दिनै बे टपिकखौ लानानै फैनाय जादों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनि टपिकआव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो आरो चेनेलखौ गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आं बाखि समफ्राव आं चेनेल गोदान लाबोनो हाबाय थानाय बायदि गोदान भिडिअ आपडेट होनायफ्रा नोंथांमोननाव सिगां सहैनाय बायदि आं थारमाने आं दायो गावनि माबायावहाय गैया आरोना आसामाव गैया आं दायो आसामाव गैया आं गुबुन जायगायावसो दंफैयो बिदेशआवसो दंफैयो आङो बिदेशआव दंफैयो आङो बेनिखायनो आं जेरावबो बेरायनोबो सम मोना खामानि मावनांगौ गोनां जायो उफाय गैया माथो खालामनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मानोना आं दायो टपिकखौ आङो दासो लाबोजेननो नाजादों आरो टपिकफोरखौ बिथिं टपिकखौ आं जेनेबा आंनि गोसोनिफ्राय आं बेखेवनो नाजादों दासो जागायजेनदों आरोना बे जागायजेननाय टपिकखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो मानोना आं सोलोंबावनांगौ गोबां दंबावो आंहा इउटिउबनि बिखय माबायदि खालामनांगौ माबायदि बाथ्रा रायलायनांगौ माबायदि सावरायनांगौ माबायदि पाब्लिकफोरनो बेखेवना होनांगौ बेफोरखौ आं दासो सोलोंगासिनो दं लासैनो आं सोलोंजोबगोन लासैनो बै जोंनि बे जिथु बर' इउटुबार प्रकाश नार्जारि आदा आरो देरहासार इस्लारि प्राजल नार्जारि आदा बेफोरबायदि दं गोबां जोंनि बर'फोराव इउटुबार मोजां दङ बेफोरबायदि आंबो जानो हास्थायगोन जानो नाजागोन नोंथांमोननि सापर्टनि सायावसो बेफोर गासिबो आंनि नाजानाया नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो आं जौगालांगोन आरो शेयार खालामना होबाबो
जौगानायनि चान्सआव दंहैयो आरोना दङ आरोना आसा खालामो नोंथांमोनहाबो जौगागोन होननानै आं मिजिंथियो सापर्ट खालामगोन होननानै गावनि बर' फिसा होननानै आंखौबो गावनि हारिनि मानसि साननानै अननानै सापर्ट खालामदो बयबो आरो आं बे जितु रन्जन दैमारि सारनि टपिक लाबोदोंमोन बे टपिकआव जुदि आं माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होआ होननानै आसा खालामो दिनै बिदिबा टपिकखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आंनि मा होनगोन बेखौ आंनि आदा फंबाय आंनि उन्दैयानो जा गिदिरानो जा आंनि बिब' बिनानाव बयखौबो आंनि साफ्रोम इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आं गुरैयैनो खावलायनाय थाबाय आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा खालामो दे बिदिबा बयखौबो आं बाय बाय खालामबाय दिनैनि टपिकखौ बिसियावनो दोनथ'बाय खुलुमबाय बयखौबो